Hei, apa? Kumpul apa? Apa? Kumpulnya. Tidak bermisi dong lagi berada dengan dia. Narabana direct tanglay lagi. Macam mana denglay? Aduh. Cik dong ni mana? Itu mana tu? Hamzah bobo halah juga thay. Mobil tu nak sih nama. Ni dia ini. Nula nereng yang hangsi giana, muya neng kadang naya, jenisnya no open nereng bay. Bercak ada. Macam berubah sih ni mai. Muya mana orang tu orang tu apa nai? Menanian tu dah. Muya mana di tengah bay. Ang lo thang bay, ang lo tak thasih thang mana bay. Di tengah bay ada ya, tengah. Ang hotel sih biji bay. Ang jiwa masih hotel bay. Baca lagi gendeng menang nengkau. Mana maniak sih bah? Ay. Mabuk kelebihan aku mabuk ke. Kau ni ang mau radang rabalon dah manci rau begiya. Chane jeng sungguh kawai bersab yau tansel ada. Rabu ni chane jeng sungguh jangan ijabai undu bai serang bai pi bai. Oh, maba biba ini maba serap pilih bai. Deng ce bima. Ada gaji mendengar. Ada apa? Nisi bin mozu mendengar. Manena ambil tuition फोरोंगासिनो दं आरो दसे उनावनो बै न'खौ फाहामनो मिस्ट्रिफोर फैगासिनो Dole खेबसेखौ लोंसेयाबा नाङा Pak जानाय नङा खेबसे लोंसे नांगौ जागोन बिनि लाइफआ मा जानांगौ एगजामानो खाथि मोनफैथारबाय Angni bita, angni no, angni sila mansiku lingna labu tarbai. Angni no jauh kau man mendengar dak. Dia, bima zabai tu ni kunci ku parmi sul. Mana? Balonda mansi ini खेबसेखौ लोंनो होदोब्रा बाजै आरो बबावथ' थांबावनो गिदिंलाबाय थानोबो बाबायना दस्रा जायगायावबो थांबो सोरनाव जायगा बिहैबावनो एसे जायगा होदो बहाय Mana? Jadi ada Tu bicara orang lain. Ini panggil panci. Sar mana jauh kau nama guna ma? Lengang lali sar. Hat burbak. Ada tu. Sar SP sar pun bukan. Hah? Kita lihat lagi berada. Sini kita ni. Ini. Ada, main now? Gilas pun lah betul ni sih. Gilas lo lah betul ya, kau cuma nama itu leki sorti parmoti. Jangan jauh lah bukan. Kalau kau lanjut. Gilas pelan saya jangan lego lah bukan. Amat itu pun orang pun kerja ni pun mana lay? Hai masih bar teraja. Gilas pun lah betul. Bufu deli. Terkuni gilas pun lah betul sih berada. Bukan itu kau juga sih berada. Deh, di sebelah lima mau lah sana le. Ini aku sana lanjut. Ini nanti bincang. Mense sopai baik di sini aja kita nama. Lu. Tapi beraro masih hakada ura. Yang kangen ingkir lu gini barang tadi. Nih, gedean sih. Hak gigi.
जै बर' हारिनि जै गोसा थांनो इसिनालाय आंखौ आंबा सौख्रुबदोंसो रोङालै आङो हाथायजोंबो हायाखसै बेखौ जानोलै बेखौ जाग्रोनोसै लानजायजोंसो गब्लंदों बुंखाबायना लोंदोलै फंबाय नारजि गोरान सोरखौ लामा नायबाय थाखोब्रा लोंनायाथ' लोंगोन दावखोबायबो ना आं दावखोबा माने दावखोथारनांगौ बे बांद्राय सिरि सिरि जाबायलै आदा माथो दावराव जानांगौ लोंबोनायखौ एसे बुंहरदो दामनाय देनायफोर दं खोमा आंनो बुंहरदो थायो बिनावलाय थायो हायो आं बेखौ एसे दामनाय जायो बै आगै माइनाव लोखि सरस्वती सुग्लायो आंखौ गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ दायनि समा सुग्लायो आंखौ नोंनि नामा आंनि आंगे लोगो गलाब मदिरा लाजिनाय गिनाय फैया नों आंजों लोगो थाब्ला दुखु दाहाबो फैया नों आंखौ नागाराब्ला रंजानाय मोसानाय गेलेनाय मिनिनाय जेब्लाबो आंहालाय फेलें थाङा गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ दायनि समा सुग्लायो आंखौ नोंनि नामा आंनि आंगो लोगो गलाब मदिरा लोगोआ जोबा आंनि खर'आव थाब्ला आंनि दाजा आंनो फैदोजा नों आंखौ गोबायोब्ला हाजो हाखर हाला जाहार हागा बंग आंखौ एदायाब्ला गैया गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ दायनि समा सुग्लायो आंखौ नोंनि नामा आंनि आंगो लोगो गलाब मदिरा Oi, Ro. Oi. Ro. मा होनो जेबो नङालै जेबो जाया सार बिसोरो मोजां मानसिसोलै सार माइनावनियाव नोंजों जौ लोंफाबाय थाग्राया ओइ बिस्तागत बे माब्लाय मद गैयालै सार फैसा गैयालै दंबावो दस्रा
गैया आंनाव 10 थाखा बै बागिनाव दंबा हरलाय आं 10 थाखाल'सो दङलै नोंना हरदो 10 थाखा होद सार बे जों लोंखो दासलै होद 10 थाखा दंलै बेबो होद जायालै बेखौ हामाथो जों लोंखो दासलै सार लोंग्रा मानसि जोंनिल' रायलायग्रा ओइ सार एसपि सार सोर बिसोर खारनायफ्रा सार बेयाव जौ लोंग्राफोरसो जौ लोंग्रा औ माने बेहाय बिसोरो जौ लोङो औ सार बायना लोङो औ सार आरो बे पुलिस खारफानायालाय सोर जाखा जोंनि थानानि असि सार थानानि असि औ सार थानानि असियानो खारफाबाय औ सार माना मिन्थिया सार नंगौ औ आच्छा
Hei, habu, kumpul habu. Kumpulnya. Daबो मेसिन दंलायब्रा आदा नोंनिया नारबानो द्रोद थांलायलायो मोजां मानिदोंलै थिग दंलै होनबालाय खामफ्ला बबाव थाला जोबखोथाय मबाइलसो थुनांसिगोन नामा नै बेहायनो न' लानो रोङै हांसो गियाना मैयानो ओंखारलांनाया दिनैसो न'आव फैनो रोंबाय माथो बाजियाबो माइरं जावफैदोंलाय सार फंबाय खोथाया एसे बेले बेजे जाबाय माथो दिनै जों नोंनो मावथ'नो हानाय नङा नामा मानो आदा मानो माने बै माइनावनाव मैया बारहुंखाजों न'आनो गेग्रेजोबना दङनो इन्जुर सिन्जुर बेलथायजोबदों दा बेनाव मावनो लिंहरथारदों आंहाबो न'खराव रावबो थानाय जाया मोसौ मोसा हाबफैजोबथारो अब्लाबो बे सानसेखौ नेथारदो नामा सार फंबाय आंनिखौ मावग्रोनायबा गाहाम जागौमोन आराम माबालाय सार माइनावनाव जौ बथलसे बुंहरखानायबो जाबाय ओंखायनो दिनै नोङो थाथ'थोंसै सार नों गाबोन मावफैफिनखानोसै बे माइनावनियासो देरसिन जाबाय नोंसिना बे सारनिखौ मावना होला थोद नों सिरि था माखौ बिगोमा बादि लेब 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 बखिदों नोंलाय सारा हारसिं मानसि नों मोसौ मोसा हाबलांजोबो सारना मोसौ बोरमाल'सो हाबगोन हजों दे माइनावना मानसियानो हाबगोन बेहाबो उसुबिदा बेरा बायजोबथारदोंनो बाजै ओंखायनो बिनिखौ मावहैगोन दिनै सारनिखौ गाबोनबो मावजागोन ना दे होमबालाय आदामोन बिदिनो जाथोंसै हामबाय दे बिदिबा आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो नै आगै माइरंआ जावखांबाय आं दे होमबालाय बाजै सिङाव लाबोदो फैसाखौबो लांफाखादो नों गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा बुंगौमोन आं आगै मा बाथ्रा लादों बे एफा गिदिर न'आव बिफा फिसा सानैल'जों बोरै थानो नोंसोरलाय माबा मोनसे राहा लादो
आं बेफोर बाथ्राखौ जेबो सानथ'वाखै बाजै। थेवबो आं बुंनाय बाथ्राखौ खनसे साननानै नायाखै। नाथाय बाजै बै समनि बिसम्बियादि आंनि गोसोआव दासिमबो जाखांफैबाय थायो। आंनि बिजुलिखौनो दासिमबो गोसोखाङो।